प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि खोथा होनदोंमोन आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि दफाखौबो मावफुंनाय खोथा होनदोंमोन बे सारा बिटिसिआव मोनसेबो बिदिन्थि गैया। ओंखायनो बायबाय एबार प्रमद बर' बायबाय एबार हाग्रामा महिलारि सार वेलकाम एबार बिपिएफ सरकार वेलकाम बे जों बुंनाय बाथ्रा नङा। बिटिसिआव थाङोब्ला मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा बेखौनो बुङो फोरोंगिरिफोरा भेन्सार स्कुला सरकारि जानांगौमोन, दा जायासै प्रमद बर'आ खालामनो हायासै। ओंखायनो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि दामानि मोनासै, ओंखायनो कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै बुंगासिनो दं प्रमद बर' बायबाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सरकार लाबोफिननांगोन होननानै। बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय जाय लाइमोनफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जेरैबायदि साख्रि मोननांगौमोन मोनाखै। ओंखायनो बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहाबो बुंगासिनो दङ जे इउपिपिएलखौ जेरैखि जाया जोङो एबार सरकारनिफ्राय बोख्लायनांगोन आरो बिपिएफखौ सरकाराव लाबोफिननांगोन। सारा बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा बुंगासिनो दं एबार इउपिपिएल बायबाय एबार प्रमद बर' बायबाय एबार हाग्रामा महिलारि सार वेलकाम एबार बिपिएफ सरकार वेलकाम बे जों बुंनाय बाथ्रा नङा। बिटिसिआव थाङोब्ला मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा बेखौनो बुङो फोरोंगिरिफोरा भेन्सार स्कुला सरकारि जानांगौमोन, दा जायासै प्रमद बर'आ खालामनो हायासै। ओंखायनो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनहा बुंगासिनो दङ एबार प्रमद बर' सरकारखौ जेरैखि जाया बोख्लायनांगौ होननानै। बिटिसिनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि दामानि मोनासै, ओंखायनो कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै बुंगासिनो दं प्रमद बर' बायबाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ सरकार लाबोफिननांगोन होननानै। बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय जाय लाइमोनफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जेरैबायदि साख्रि मोननांगौमोन मोनाखै। ओंखायनो दिनै लाइमोनफोरनि गोरबो आरो खुगायाव बुंगासिनो दं इउपिपिएल बायबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैनांगोन होननानै। बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहाबो बुंगासिनो दङ जे इउपिपिएलखौ जेरैखि जाया जोङो एबार सरकारनिफ्राय बोख्लायनांगोन आरो बिपिएफखौ सरकाराव लाबोफिननांगोन। मानोना बिटिसिआव गोजोन सान्थि मोनसे बिटिसि नांगौ, जौगानाय मोनसे बिटिसि नांगौ आरो मोनसे मजबुत सरकार नांगौ जाय सरकारा बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननि दुखु दाहाखौ मिथिगौ आरो बेखौ मिथिनाय एकमात्र सासेल' बिटिसि ओनसोलाव बे जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार। ओंखायनो जोङो बिपिएफआ गामि ओनसोलाव थांनानै गोबां जों हाबाफारि लागासिनो दं। दिनैबो जों उदालगुरिनि धनस्रि समस्तियाव फैनानै रायजो राजा बिथांमोनजों सावरायगासिनो दङ। इउपिपिएलनि इएमफ्रा बिथांमोनहा गामिनि रायजो राजाजों सावरायनो हायाखै, मानोना बिथांमोना गामिनि रायजो राजानाव थाङोब्ला मिटिं खालामनो थाङोब्ला रायजो राजाजों होसोजागोन। ओंखायनो बिथांमोनहा गावबागाव क्वार्टाराव थानानै प्रेस मिट होलागासिनो दङ। ओंखायनो बिपिएफ सरकाराव फैनाया खाथां जानानै दङ। प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि खोथा होनदोंमोन आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि दफाखौबो मावफुंनाय खोथा होनदोंमोन बे सारा बिटिसिआव मोनसेबो बिदिन्थि गैया। ओंखायनो जुदि प्रमद बर' मावनाय गंसे जुदि दालां दंब्ला, गंसे जुदि लामा दंब्ला, गंसे जुदि फरायसालि दंबा, गंसे जुदि हस्पिटाल दंबा, गंसे जुदि इउनिभारसिटि कलेज दंबा, सासे सुबुंनो जुदि प्रमद बर' साख्रि होनाय दङब्ला जों बेखौ मिउजियाम खालामनानै दोनगोन जाहाथे अराय समनि थाखाय थाथों होननानै। प्रमद बर'आ इउनिभारसिटि बानायनो होन्दोंमोन, अहा इउनिभारसिटिया? प्रमद बर'आ साख्रि होनो होन्दोंमोन, अहा साख्रि होदों? ओंखायनो दिनै नाय नोङो 2003 मायथाइयाव जेला बिटिसि सुक्ति जायो बिनि एकर्डनि गेजेरजों जोंहा जोंहा सिआइटि मोन्दोंमोन। सिआइटिआ दङ, बेनिसर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज दं मा होन्दोंमोन जों मोन्दों। बेनिफ्राय जोंहा बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेखौबो जोङो मोन्दों, नङा होमबा? नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जि इउनिभारसिटि कलेज फैनाय 5 बोसोराव मानो गायसनजायाखै? मोनसेबो बिदिन्थि मानो गैया? ओंखायनो जोङो रायजो राजाया जानजि खाफाबाय प्रमद बर'आ मा 5 बोसोर 25 बोसोर सम मोनोब्लाबो बे सासे मानसिनो साख्रि होनो हाया, मोनसेबो डेभेलपमेन्ट खालामनो हाया। ओंखायनो बे 5 बोसोराव सुबुंफोरा आंगायबाय जोंनो नांथारला प्रमद बर', जोंनो नांगौ हाग्रामा महिलारि होनगासिनो दं। ओंखायनो दिनै रायजो राजानि आदालतआव प्रमद बर'आ सासे फेलार आरो थगायसुला। परिबर्तननि नामाव बिथाङा परिबर्तननि नामाव गोबां करापसन खालामबाय, नाथाय परिबर्तननि नामाव सुबुंफ्रा बा रायजो राजाया जेबो मोनासै, अनलि खालि बर्तन जाबाय। बिथाङा इलेक्सनाव 5 बोसोरनि सिगां बुंदोंमोन बिटिसि ओनसोलाव जाय जार्नालिस्टफोर साংবাদিকफोर पर्टेल निउसआव खामानि मावो, सान हर बिटिसिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावो, बिथांमोननो 10 कौटि जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड आरो क'क्राझाराव जार्नालिस्ट कल'नि लुगोन होन्दोंमोन। दा दिनै नों पर्टेल निउसनि सासे सान हर रायजो राजानि थाखाय खामानि मावग्रा, नोङो 10 कौटि फैसाखौ मोनबाय नामा? मोनाखै। दा ओंखायनो जोङो बुंनो सानदों जे प्रमद बर'आ बुंदोंमोन सरकाराव फैयोब्ला जाय आइडि न' नाम्बार गैया बिथांमोननो बड'लेण्ड आवास योजना न' होगोन। बड'लेण्ड आवास योजनायाव मोनबेसे खोरखि दं, मोनबेसे खुन्थिया दङ? सारा बिटिसिआव बे 5 बोसोराव गंसेबो बड'लेण्ड आवास योजना न' लुवाखै। इभेन जोङो बिपिएफआ न' नांगौ होननानै न' जे लिस्ट हरनाय बेखौ इउपिपिएलनि बिसिडिसिनि चेयारमेनफोरा गोबां करापसन खालामदों। दा ओंखायनो इउपिपिएलआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि खोथा होदोंमोन ना, मोनसेबो मावनो हायाखै बे 5 बोसोराव। ओंखायनो रायजो राजाया बिथांमोननो 5 बोसोर होबावनाय माने
रायजो राजानि दुखु मेगननि मोदैखौ आरो बांसिन मा होनो गावखौनो गाव दुखु दाहायाव नारनानै हरनायसो। ओंखायनो रायजो राजाया जानजि खाफ्राबाय फैबाय थानाय समाव BPFनो भट होगोन, UPPLआ भट मोना आरो प्रमद बर'खौ बिथांखौ सासे मिसलिया, थगायसुला, कारापसन खालामग्रा आरो बिथाङा सासे फाननानै जाग्रा बे 5 बोसोर सालायनायाव BTCआ गोबां खहा जाबाय। दा आरो 5 बोसोर सालायबावोब्ला बियो सालायनो मोनला। बायसान्स जुदि गाव बिनाय बादि जुदि जायोब्ला बेयाव माने जेबो थानाय नङा। ओंखायनो रायजो राजाया बेखौ आं मिन्थिखाबाय BPFनो भट होगोन। गामि गामि रायजो राजाया न'खर न'खर हाग्रामा, गामि गामि हाग्रामा, जोंनि गोरबोआव दं हाग्रामा, बेखौ रायजो राजायासो बुंगासिनो दं। बिथांखौ मिसलिया होननानै जोंबो सानाखैमोन। आंबो बिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथिमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समाव बिथाङा बुंदोंमोन, जेरैबायदि खोथा होदोंमोन गाव सिफ जाखांनायनि उनाव मोनसेबो बेयो खामानि मावाखै। कुनु दिन MLA मन्थ्रि जाया होननाय सुबुङा दिनै गावहा जाहैबाय, नङा होमबा? आरो गोबां परिबर्तन लाबोगोन होनदोंमोन, मोनसेबो लाबोआखै। दा ओंखायनो प्रमद बर'आ सासे जे मिसलिया, सासे जे बिथाङा थगायसुला, बेखौ जों साफ्रोमनिबो गोरबोआव जोङो रायजो राजाया बेनो प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ सासे थगायसुला आरो सासे मिसलिया मानसि आरो बिथांनाव जेबो सेन्टिमेन्ट गैयामोन, बे देखायफ्लानो गोरों। दा ओंखायनो बिथाङा सासे एक्टिं गोरों, हयथ' पलिटिक्सनिफ्राय जेला रिटायार जायो बिथाङा एक्टिं खालामहैनानै गुबुन गुबुन फिल्डआव एक्टिं खालामहैनोबो हागौ। मानोना जेरैबायदि एक्टिं खालामदों बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थानाय समाव, बे समाव जों हमदांनोनो हायासै बेखौ। ओंखायनो सासे बिराद एक्टिं गोरों बिथाङा। BTR एकर्डनि सिगनेटरिफोरा जाय दा सासनाव दङ खावसे सिगनेटरि, बिथांमोना टटेलि फेलार। BTR सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो हायाखै। भारत सरकार, आसाम सरकारखौ ओरैबायदि नारसिननांगौमोन, बिदि नारसिननो हायाखै। दिनै प्रमद बर'आ पिस होनबाय थादों, नाथाय आं बुंबाय थादों उइदाउट हेपिनेस पिस इज मिनिंलेस। ओंखायनो दिनै दस हु आर सिगनेटरि दे आर नट हेपि। मानोना बिथांमोना माखासे सिगनेटरि खालामनायफोरा दिनै जेलाव दङ। दा दिनै सिगनेटरिफ्राबो बे पिस एग्रिमेन्टजों गोजोननाय गैया आरो BTCनि रायजो राजा बिथांमोनाबो गोजोननाय गैया। ओंखायनो एभरि सेक्सन अफ सिटिजेन अफ BTC दे आर सेइं देट वी आर नट हेपि उइथ प्रमद बर'। ओंखायनो बे पिस एकर्डनि गेजेरजों जोङो रावबो गोजोननाय गैया। ओंखायनो आं बुंदों पिस इज मिनिंलेस उइदाउट हेपिनेस। दा दिनै बे पिस होनबालाय मा जानो? दिनै सिगनेटरिफ्रा माखासे जेलाव दं, बिसोर गोजोननाय गैया आरो बे BTCनि रायजो राजा बिथांमोनहा गोजोननाय गैया। ओंखायनो बे मिनिंलेस होननानै आं सानो। मानोना उइदाउट हेपिनेस पिस इज मिनिंलेस।